खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 जुन 2020 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजांद्राय नङा खहा जानो हागौ बेफार फालांगियाव मोजां गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नखराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोद मोजां सान वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा सोरबा लोगोआ रां हावलाद बिफैनो नाजागोन बेफार फालांगियाव मोजां बहाबा थांनांगौब्ला दिनै मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन देहाखौ मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै मोजां खौरां मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां नखराव सोरबा लोमजानो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफोरखौ अदेबानि मावफुंनो हानाय नङा सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा धोन खहा जानोबो हागौ बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नखराव अनलायनाय फैगोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गुबुननि गोसोखौ फेजेननो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव बारा मोजां नङा देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन खामानियाव मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोद मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायनो खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन नखराव माबा मोनसे फोरबो खुंनो हागौ आलासि फैनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो एबा जागायनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन
गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायाब्ला गाहाम देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।